बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ दिनै भेरगाव बियाबनि आथिरिकाट बिसिडिसि ओनसोलाव दावबायहैदों। भेरगाव बियाबनि सिङाव थानाय आथिरिकाट बिसिडिसि ओनसोलाव माखासे खामानि मावलांनाय आरो रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि खामानि मावलांनो थाखाय रायजोफोरजों सावरायदों बिथां दावबायसा बर'आ। बे समाव सिगाङाव खोथा होनाय बादिनो आथिरिकाट बिसिडिसि ओनसोलाव माखासे खामानिफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै रायजो राजाफोरनो खोथा होयो। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बुंदों, भेरगाव बियाबनि सिङाव PMAYG न'नि गेना गान्थि जादों होननानै बुंनाय अजदआ थारैनो नंखाय। बे अजदखौ गुबुननि नंखाय फाव फान्दायनायसो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फिनजाथाय होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमाया। आथिरिकाट बिसिडिसिनि सिङाव जोङो UPPL दोलोनि ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि आरो आथिरिकाट बिसिडिसिनि मासिगिरि बिथांखौ लानानै आथिरिकाट ओनसोलनि गोबां समाजजों जों सावरायबाय। गोबां समाजाव माखासे आंखाल जानानै दङ बा माखासे सुफुंनो गोनां जेंना दङ। बेफोर सुफुंनो गोनां जेंनाखौ जों सुस्रांनो थाखाय जोङो सावरायदों आरो बिथांमोननि जे जेंना, बे जेंनाखौ जोंनि सरकारनि गेजेरजों सुस्रांना होनाय जागोन होननानै जोङो खोथा होनाय जादों। गोबां थानसालि, गामिनि LP स्कुल बा बिदिनो गोबां लामा बेफोरखौ जों नायनाय जाबाय आरो बेनि अनगायैबो PMAY काटसा हाउस आरो आवास प्लासनि गेजेरजों गोबां गोरिब सुबुंनो न' होनाय जादों, बानायनाय जादों। बेखौबो आङो आथिरिकाट बिसिडिसिनि सिङाव नायगिदिंदों आरो नायनानै नुदों। बेनिफिसारि बिथांमोना गावबा गावनि न'खौ मोजाङैनो बानायनानै लादों आरो माखासेया सम बायदि न'खौ कमप्लिसन खालामनो हायाखै। बेखौबो थाबैनो कमप्लिसन खालामनांगौ होननानै बेनिफिसारि बिथांमोनखौ आङो खावलायबोदों आरो नैबे सप्तासेनि गेजेराव बिथांमोना जाहाथे बे न'खौ कमप्लिसन खालामो, आं बेखौ खावलायबोदों आरो नैबे जोंनि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोबथा सिमा, माने ननाय सेरफांजों नांजाबना थानाय बे उत्तर नावबान्दायानो गोलैयो बेबो। बेवहाय साननैसोनि सिगाङाव हाग्रानि मैदेरा फैनानै सान्त गौतम होननाय बिथांनि गय बागानाव हाबनानै 42 दाल गय बिफां, जाय गय बिफांफ्रा थाइबायमोन, बारबायमोन, बेखौ सिफायना गालांदों आरो बेखौबो आङो नायफैदों। बे समाव दुखुनांथावना मोनसे थासारि। बे जिहेतु बरन'दिया नांजाबना थानाय बरन'दि हाग्रानिफ्राय बे सुबुं थानाय गामियाव, मानसि थानाय गामियाव मैदेरा आदार नागिरनानै हाबफैयो आरो बेवहाय दासिमबो सलार फेन्सिंनि बेब'स्थाखौ खालामथ'नाय जायाखै। थांनाय बोसोराव जोंनि फरेस्ट EM रन्जित बसुमतारी बिथाङा फोसावदों आरो बे हिसाबै उदालगुरि जिल्लायाव जेसेबांखिनि सलार फेन्सिं नांगौ बेखिनि बेब'स्थाखौ लानो थाखाय बिथाङा फोसावनाय लेखा नैबे बोसोराव बानायनो थाखाय जोङो बेब'स्था लानो नागिरदों आरो बेखौ आं खम समनि गेजेरावनो बे ओनसोलाव जेसेबां सलार फेन्सिं नांगौ बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ लाफानानै मोनसे सार्भे रिपर्ट आङो जोंनि डिपार्टमेन्टनो आङो हरनो नागिरदों आरो बेखौ जुदि जों हरनो हायोब्ला जोंनि ओनसोलाव मैदेरनि जि उदखार खालामनाय बा मैदेरनि जि मोनसे सुबुंजों संघात जानाय, बियो निस्सय जोबगोन, आं बेखौ फोथायो। दा जोंहा भेरगाव समस्तिनि सिङाव मोन 14 बिसिडिसि दङ। बे 14 बिसिडिसियावबो आङो जोंनि पार्टिनि वार्कार्स आरो बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार बिथांमोनखौ लानानै बिसिडिसिनि सिङाव जोंनि सरकारनि माखासे बिथांखि जायफोरखौ जों मावबाय, बेखौ जोङो मोजाङै नायबिजिरनाय आरो माखासे लेहेम जानायफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बिथोन होनो थाखाय जोङो फिजिकेल भिजिट खालामनायनि जों हाबाफारि लादों आरो गिबि खेबनि थाखाय दिनै आथिरिकाट बिसिडिसियाव जोङो खालामो। बे समाव मोनसे सोंथि, नोंथांनि समस्थियावनो माखासे जायगायाव जेनेबा IONनि सायाव कारापसन जादों होननानै बुंलायसोदों, बेयो बेसेबां सैथो? बिथांमोना साथामसो डकाइट बायदि सुबुङा RTI होदों, जाय RTIनि गेजेरजों बिथांमोना एन्सारखौबो मोनबाय। जिबायदि सोंदों ब्लक अफिसा बिथांमोननो एन्सारखौबो होदों, नाथाय बिथांमोना एन्सार मोनदोंब्लाबो बिथांमोननि उद्देस्यआ जाबाय जोंनि अफिसारफोरखौ सिगि सख्ल' खालामनानै फैसा जानाय आरो माखासेनि इन्टेनसनाथ' जोंनि अपोजिसन दोलोनि BPFनि माखासे जायफ्रा खालामदों, BPFनि सापर्टार, बे BPFनि सापर्टारफ्रा जोंनि सरकारखौ बोरै हायो दाय फोनांनो, बोरै हायो बदनाम खालामनो, बेखौ बिथांमोना राहा लाबाय थादों। दिनै जोंनि भेरगाव समस्तिनि सिङाव जेसेबांखिनि VCDC दङ, VCDCआव जेसेबांखिनि PMAY न' मोनदों, न' मोनगिरि बिथांमोनखौ बा बेनिफिसारि बिथांमोनखौ सोंहैथां। बिथांमोननिफ्राय जोंनि चेयारमेना, मेम्बारफ्रा बा सोरबाया बिथांमोननिफ्राय 10,000 12,000 फैसा लादों नामा? बै समनि बाथ्राखौनो दिनै बुंनाय बायदि जादों। हाग्रामा महिलारनि समावसो
जोंनि VCDCनि सिङावनो एबा जोंनि समस्थियावनो गोबां मानसिनिफ्राय 10,000 12,000 फैसा लाबाय नाथाय न'खौ बिथांमोना बानायना होनो हायाखै नाथाय जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो रावनिबो न'आ हाबदान जायाखै आरो रावबो बेनिफिसारिनिफ्राय रावबो चेयारमेन रावबो मेम्बारा जोङो फैसा थाइसेबो जोङो दाबियाखै बरंस जोङो बिथांमोनजों लोगो नांनानै बिथांमोननि न'खौ कमप्लिसन खालामनो थाखाय बनायनानै होनो थाखाय जोङो साफ्रोमबो दैदेनगिरि जोंबो TLCCनिफ्राबो जों गासैबो बिथांमोनजों थाफानानै खामानिसो मावदों दा बिथांमोना अभियोग होनाया नंखाय आरो बिथांमोना जेबो फोरमान होनो हायाखै सोर सासे बेनिफिसारनिफ्राय सोर चेयारमेना फैसा बिदों आरो जाय भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै होदों मोननैसो पर्टेलाव बे न'खौ आङो दाखालि बेखेवहैबाय जाय समाव बिथांमोना भिडिअ रेकर्डिं खालामदोंमोन बे समाव बे न'आ जास्ट बनायहांनायसो सेकेन्ड बिल मोननानै न'खौ बानायबायसो थादोंमोन बेनिफिसारिया आंनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला आरो दा नैबे न'आ कमप्लिट जाबाय दा बेयाव बेनिफिसारिया थाइसे फैसा रावनोबो होआखै आरो रावबो बियाखैबो दा बेबायदि जेबो फोरमान गैया बिथांमोननि आखायाव आरो जोङो दिनै बुंनोसो हायो जों दिनै बुङाखै थांखांनाय जाथाय बा थांखांनाय समनि खोथा होननानै जों बुङाखै गोबां हाबदान जाना थानाय न'खौ जोङो जोंनि भिडिअनि हेफाजाबजों जोंनि भेरगाव ब्लकनि भिडिअनि नाजानायजों जोंनि हेफाजाबजों गोबां बेनिफिसारनि न'खौ जोङो गुबुन गुबुन स्किमनि हेफाजाबजों बानायनानै होनाय जादों आगोलनि जायफोरा 2020नि सिगांनि बेखौ जोङो हाबदान जाना थानायफोरखौ जोङो बानायजोब्बाय दायो जोंनि भेरगाव समस्थियाव 16 खानसो दंबावो आगोलनि माने हाबदान जानानै थानाय न' जायखौ बानायजोबनोनो हाला आरो माखासेखौ जोङो बानायनो थाखाय पलिसि खालामनोबाय थानाय जादों सोरनाबा थिं देसताबाखै सोरनाबा दरजा खोरखि गैया बेफोरखौ जोङो बानायना होनो थाखाय राहा लानाय जादों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन